हेलौ लोगोफोर बेलासिनि गुदुं गुदुं मोनसे आपडेट लानानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिफैलायबाय मोनसे आनसिन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय नोंथांमोना अब्लासो बुजिनो हागोन मोननैसो इम्पर्टेन्ट आपडेट आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होनो सानदों माने UPPL नि माखासे दैदेनगिरिफोरा जेननाय आरो फेजेननायनि सायाव फारागथि होगासिनो दङ दान्दिसे आंबो बुजिनो हायाखैमोन सानस'नो हायाखैमोन नाथाय गमामायैनो सानै आंबो साननानै मोनबाय फेजेननाय आरो जेननायनि गेजेराव गोबां फाराग दं नंगौ UPPL निफोरा जोबोद सैथो आरो बिथांमोना अरायबो सैथो लामाजों सोलिग्रा मानसि होननानै बुंनांगोन जोंनि BTC हालामाव जेराव UPPL नि लिडारफोर थायो दैदेनगिरिफोर थायो बिथांमोना अरायबो सैथो बाथ्रा बुङो नंखाय बाथ्रा बुंनाय होननाया बिथांमोननि UPPL नि माने सभाब नङा आखु नङा दै बिसोरो अराय सैथो बुंग्रा मोनसे पार्टी बेनिखायनो बिथांमोननि खोथाखौ बुहुत भाबिसिन्थि नायनांगौ जायो आरो बुजिनांगौ जायो दा आंबो बिथांमोननि खोथाखौ सानै हयै बुजिबाय आरो दहायबो निउस मिडियाफोरनि गेजेरजों आंबो नुबाय बिथांमोना मोनसे दाबि गले गले खालामबोबाय थादों जों जेनाखै जोंखौ फेजेनदोंसो आरो बिबो षड़यन्त्र खालामनानै फेजेनदों बे खोथानि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिटलि नायलांबाय खोथाया जाहैबाय जेननाय आरो फेजेननायनि गेजेराव गोबां फाराग दं नंमारगौ आरो UPPL नि गासिबो दैदेनगिरिफोरानो नंखाय बाथ्रा बुङा बेखौ BTC हालामनि रायजो राजाया मोजाङै मिथिगौ आंबो मिथिगौ आरो नों जाय भिडिअ नायगासिनो दं नोंथाङाबो मिथिगौ नंगौना नङा जाय आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायगासिनो दङ नोंथांमोनाबो मिथिगौ UPPL नि लिडारफोरा मिसा बाथ्रा बुङा बिथांमोना सैथोजों सोलिग्रा बिथांमोना अरायबो गोजोनखौ हास्थायग्रा सैथोजों सोलिग्रा रावखौबो थगायनो रोङा दिनैसिम BTC हालामनि रायजो राजाखौ बिथांमोना थगायफेराखै बेखौ बयबो मिथिगौ नोंबो मिथिगौ आंबो मिथिगौ बयबो मिथिगौ नाथाय आं मोनसे बाथ्राखौ मिथियामोन भिडिअखौ जोबजासिम नायदो दहायनो बुंदों आं मोनसे बाथ्राखौ मिथियामोन जेननाय आरो फेजेननायनि माने फारागा नाथाय दहायो फेसबुकाव भिडिअ नायनायावनो आङो जोंहा मानाव गेदेर BTC नि इडुकेसन डिपार्टमेन्टनि जितु EM रबिराम नार्जारी सार बिथाङा दा MLA बा मिनिस्टार जानो थांगासिनो दं दै आसामनि MLA थ' देरहाखाबायानो इलेक्सनखौ मिनिस्टार जानो थांगासिनो दं मन्त्रि जानो थांगासिनो दं बिथाङा मोनसे निउसनि गेजेरजों क्लियार खालामनानै होबाय BPF हान्जाया UPPL हान्जाखौ माने फेजेनाखै आरो बिथाङा मोनसे खोथाखौ बुङो BPF बा UPPL खौ मालाबाबो फेजेननो हाया बे निउसखौ नायनानै आंबो माने बे खाफालाव गोलोमफ्रुलायदो बे गय जानाबो एसे दंखायोमोन नालाय गोलोमफ्रुलायदो मा बुंखोलै जोङो बिसायख'थियाव BPF आ UPPL खौ फेजेनाखै UPPL खौ गाज्रि फेजेनदों जोबस्रां होदों धंस खालामदों होनोबा BTC नि आइ आफा भट होग्रा रायजो राजाफोरसो रायजो राजाफ्रा थगायनानै राजनिति खालामनायखौ मोजां मोना खुगायावल' गोदै गोथाव गिदिर बाथ्रा बुंलानानै आन्दायद्ला होनानै आखाइजों जेबो मावै मोगथाङाव जेबो जाफुङै बेबायदि खान्थिनि राजनितिखौ BTC ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा मोजां मोना 5 बोसोराव मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामदोंमोन UPPL खौ सरकाराव फज'नानै 5 बोसोर थांनाय बिथांमोननि सरकारनि आमोलाव बिथांमोनहा जेरैबायदि बाथ्रा बुंबाय अख्रांनि हाथरखि थुख्लायनाय बाथ्रा सिमाङावबो जाया मोगथाङावबो जाया माखासे बाथ्राफोरखौ जबानफोरखौ होनानै जेरैबायदि खामानि मावगोन होननानै फोसावबाय जेखौनाखि बिथांमोनहा जिन्दगि मावनो हाया आरो बेनि थाखाय दिनैहाय रायजोफ्रा जबाब बिदों जे नोंसोर जे इसिबां मावनायनि बाथ्रा बुंदोंमोन इसिबां जे जबान होदोंमोन बिनि मोनफा मोनफा उदाहरनखौ होलाय बिनि मोनफा गासैबो माने मावनायनि फिथाइखौ देखायलायसाय दिनै बिथांमोनहा होनो हाया आरो बेनि थाखाय बिथांमोनखौ रायजोफ्रा माने फोथायखेबस' खालामदों थगायदों आरो बिथांमोनहा गावसोरखौल' नायदों BTC आइ आफा रायजो राजाखौ नायाखै बिथांमोनहा फोथायजाथाव लिडार नङा बे दला फोथायजाथाव दल नङा आरो बे दलनि दारै जेबो जाया बे दलनि दैदेनगिरिफोरनि दारै जेबो जाया नैबेखौ रायजोफ्रा 100% दिनैहाय प्रमान सहकारि मोननानै दाख्लैनि BTC नि इलेक्सनावनो जोगारखादों MLA इलेक्सननि दारै जोगारदों बे नङा BTC इलेक्सनावनो जोगारखादों
बिटिसि इलेक्सनाव गाज्रि रोखोमै जेनदों आरो बेखायनो दिनै राजनितियाव रायजोआसो राजा रायजोआसो भट होगोन आरो रायजोनि भटजोंसो देरहानो हागोन रायजोखौ गोसोआव दुखु दावदाब होयोबा रायजोखौ थगाय थसि खालामोबा रायजोनि साननाय हनायखौ फेलें खालामोब्ला बेवहाय रायजोफ्रा भटदाता रायजोफ्रा बेखौ माब्लाबाबो निमाहा होआ आरो बेखौ माब्लाबाबो नैथि खेबनि थाखाय सायख'नानै गोहोआव लाबोआ आरो बेखौनो थांनाय बिटिसि इलेक्सनाव रायजोफ्रा गोख्रों रोखोमै फिन साजा होनायनि मोनसे हाबाफारि हिसाबै बिथांमोननि हेंथायै भटखौ होनानै बिपिएफ हान्जाखौ 28टा देरहाहोदों सरकाराव लाबोदों आरो बिटिसिनि सरकाराव लाबोनायनि उनाव जा एमएलए इलेक्सन जाबाय आरो बेवहाय जा एसे दंबावो बेखौबो गोदि गोला साफा खालामजोबसै होननानै एकदम बैसाग दाननि बारहुंखा अखा सारअन्थाइजों दिनैहाय एकदम माने मोनसे सुस्रांलांजोबनाय बेबायदि मोनसे थासारिखौ एमएलए इलेक्सनाव रायजोफ्रा इउपिपिएलनि थाखाय खालामदों आरो बिसोर माब्लाबाबो जाखांहाला जोबस्रांबाय बिसोर धंस जाबाय राम नाम सत्य है बेनि बादै आरो दस्रा जेबो गैला बा बोरैथो बिपिएफआ 10टा सिट देरहानो हाखो इलेक्सननि रिजाल्टखौ बोरै होनो हाखो जुदि फेजेनाखैबा बिथाङा बुंबाय जों फेजेनाखै ओमफ्राय आंबो सानस' हायाखै मा बुंखो मा माखो बेफोरबायदि माने खर'आ गिदिंबाय थादों आंनाबो मेलेमा थाब खामानि मावा आंबो बारा लेखा फरा गोरों मानसि नङा दै ओंखायनो बिपिएफआव थादो नङाबा जायखिजाया इउपिपिएलआव थांगौमोन आरो नै आंबो बारा लेखा फरा गोरों मानसि नङा ओंखायनो बिपिएफआव दं माने इउपिपिएलआव थानोबाथाय लेखा फरा गोरों जाथारनांगौ जौ जुमाय लोङि मानसि जाथारनांगौ बियो 100% सैथो दै नोंबो मिथिगौ आंबो मिथिगौ नाथाय बे खोथाखौ आङो निउसाव नायनानै सानबाय इउपिपिएलनिफोरा होमबा बेखौनो अजद दैखांबाय दं बिपिएफनि मानसिफोरा इउपिपिएलखौ मालाबाबो फेजेननो हाया आरो जोंखौ षड़यन्त्र खालामनानैसो फेजेनदों खायसे खायसेया बुंदों इभिएम मेसिना गाज्रि इभिएम मेसिनाव मेकिं खालामनानै थगायनानै माने जोंखौ फेजेनदो आरो ना फान्दायनानै नाथाय रबिराम नार्जारि सारा बुंनानै होबाय बिपिएफ हान्जाया इउपिपिएलखौ मालाबाबो फेजेनाखै फेजेनग्राफोरा गुबुन दङ आंबो आसरित जादों बा गुबुन दंबोयो आरो सोर दंबोयो हाग्रामा सारनि सायाव आरो सोर दंबोयो रबिराम नार्जारि सारनि सायाव सोर दंबोयो इउपिपिएलखौ फेजेनग्रा इउपिपिएलनिबो सायाव बिसोर अराय सैथो दै जाय फेजेनग्रा बियो इउपिपिएलनिख्रुइ आरो बांसिन सैथो मानसि फेजेनग्राफोरा इउपिपिएलआथ' मिसा बाथ्रा बुङियाव 1 नम्बर सैथो आरोना फार्स्ट प्राइजखौ इउपिपिएलनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङानो मोनगोन आरो नैथि बान्थाखौ थगायनो रोङि मिसा खोथा बुङियाव नैथि बान्थाखौ बिथां मानाव गेदेर दिपेन बर' सारा मोनगोन नाथाय मस्ट इम्पर्टेन्ट खोथाया बेसो दा इउपिपिएल हान्जाखौ एमएलए बिसायख'थियाव माने फेजेनग्राफोरा गुबुन दंबोयोनो होमबाथ' बै जाय इउपिपिएल हान्जाखौ फेजेनदों बिपिएफआ फेजेनाखै बिपिएफआ दहायनो बुंखाबाय सारेन्डार जाखाबाय जों फेजेननो हाया रावखौबो जों फेजेनाखै अब्ला फेजेनग्राया गुबुन दंबोयो आङो मिथिनो बिराद हांखुर जाबाय आंबो भिडिअखौ थाब स्पिड खालामलायनानै नायनानै मिथिबाय होमबाथ' इउपिपिएलनि सायाव होमबा अराय सैथोजों सोलिग्रा गोबां मानसि दंबोयो आंलाय सानदोंमोन इउपिपिएलआल' सैथो लामाजों सोलियो नामा नाथाय दहायसो क्लियार जाबाय इउपिपिएलआल' सैथो लामाजों सोलिया आरो सैथोजों खारग्रा गोबां दंबोयोनो सायाव हा नायदावलायदो आंबो सायावबा सोर दंबोयो ओमफ्राय रबिराम नार्जारि सारा रायजो राजानि सिगाङाव निउस मिडियानि गेजेरजों क्लियार खालामनानै होबाय बिटिसि हालामाव जेसेबां रायजो राजाफोर दङ बिथांमोनासो इउपिपिएल हान्जा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ दिपेन बर'नि गाज्रि आखुथायखौ सेवहांगार खालामदों बिथांमोनखौ फेजेनदों खोथाया नङा नंगौ सैथो प्रमद बर'नि जिथु सरकार खुंनाय गोहो दिपेन बर'नि जिथु नुनाय सिमां बेखौ जोंनि गासै बिटिसि हालामनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना सेवहांगार खालामदोंनो आरो बे आसाम बिधान सभानि एमएलए इलेक्सनाव इउपिपिएल हान्जाखौ दोखो गाग्लि फेजेनग्रा बैफोर बेक्तिफोरा जाबाय जोंनि बिटिसि हालामनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन बिथांमोना
सैथोजों अरायबो सोलिग्रा सेथि बान्थाखौ बिथांमोना मोननांगौ। मानो होनबा UPPLआ सिगाङाव बुंदोंमोन जों अरायबो सैथोजों सोलियो, नाथाय सैथोआ दिनै फोरमान जाबाय सैथोआ सोर आरो सबसे माने बिग हिर'आ सोर आरोना जोंनि BTC हालामाव थानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना सबसे बिग हिर' आरोना बिथांमोना सोरनिया सैथो सोरनिया असैथो बेखौ अराय सम मार्क खालामो, नायबिजिरबाय थायो। मा बुंदों मा बुङाखै, सोर मा बुंदों, सोर बबे लामाजों थांदों थाङाखै बेखौ नायबिजिरबाय थायो। दिनै जायनि थाखाय बिथांमोना बे आसाम बिधान सभा इलेक्सनाव सासेबो देरहानो हायासै, बेखौ जोंनि BTC हालामनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना क्लियार खालामनानै होबाय। दा खोथाया बेसो, बिसोर जेननाय आरो फेजेननायनि जिथु फारागखौ नागिरबाय थायो, अरायबो सैथोजों सोलिनायनि जिथु खोथा बुंबाय थायो। आं दहाय फार्स्ट प्राइज मोनथावथाव होननानै सानदोंमोन आरोना। UPPLनिफोरा दिनैसिम दाबि खालामबाय दं रिजाल्ट होनानै बेसेबा दिन गोबाव जाबाय दिनैसिम दाबि खालामबाय दं जों जेनाखै जों जेनाखै। नाथाय दिनै फोरमान जाबाय बिसोरो जेनदों दै, फेजेनाखै। जेननाय आरो फेजेननायनि फारागखौ बिथांमोना नागिरबाय थायो। बिथांमोना थारैनो जेनबाय, दिनै रायजो राजायानो बिथांमोनखौ गाग्लि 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 फेजेनदों। बेनिफ्राय आरो मा फोरमान नांबावगौ, बिथांमोना फोरमानबो नागिरो दै, जों जेननायनि मा फोरमान दं मा प्रुफ दं। दिनै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना फाग्ला नङा, BTC हालामनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना फाग्ला नङा। बिसोरो नोंथांमोनखौ गाग्लि गाग्लि फेजेनबाय, UPPLखौ फोजोबबाय, सेस गैला बरबाद। आरो बिनिफ्राय माबाफोर नांबावगौबा निउसाव नायलांबाय था, नोंथांमोना गावबा गावनो बुजिनो हागोन। गोजोन्थों।